Lagai dana Guwahati ChariAli. Guwahati ChariAli. Hello guys, welcome to back my YouTube channel Saikhong vlog. Topilai nih, jangan malah vlog lana nih. Mobile दाम खमिसो क्वालिटी गोनांथ' जाखायानोसै होमब्लाबो बानायलायबाय दिनैथ' आरो बिश्वकर्मा फुजाजों लोगोसे माने दिनै बार्थडे दङ बेनिफ्राय बे बार्थडेआवनो दायो दंफैयो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला जुलास नायलांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय मा देखायनो हायो देखायलांबाय थानि आङो नोंथांमोननि नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनबाय थागोन होननानै आसा खालामो बिदिब्ला भिडिअखौ जागायलांबाय थानोसै नायलांदो थ' गाइसमोन नैयो जाहैबाय पनिर ओमफ्राय इयाव दङ पटल ओमफ्राय बेयाव दङ दालि पुरिनि ओंख्रि थ' गाइसमोन बिथिंजाय सावगासिनो दङ पुरि माने दिनैनि बार्थडेआवहाय दिनैथ' माने मंगलबार बेनिफ्राय बिश्वकर्मा फुजा ओमफ्राय दायो माने दिनै ना बेदर जेबो सङाखै माने मिरामिससो दे नोंथांमोना देखायलांनि र' पुरि सावगासिनो बेजोंहाय नायनो हागोन नै बिथिंजाय दङ जोंहा भगबान खुरा ओइ माने पुरि नागासिनो दङ नै ओमफ्राय ओरैजाय दङ जोंहा टिटु खुरा पुरि सावगासिनो दङ पुरिया नै सासेयावहाय गांनै होगोन आरो थ' दायो केकखौ हानो रेडि जाबाय थ' नोंथांमोननो देखायलांनो आङो बेवहाय एसे माने भाषण होगासिनो दं दायो बे भाषणखौ होखांबानो केकखौ हासिगोन गाइसमोन ओमफ्राय दाथ' माने ओरैजाय इथिंजाय पुरि सावगासिनो दं नालाय नै बेसेबां सावनानै दोनबाय दायो माने केकखौ हाखांबाय ओमफ्राय दा केकखौ हाखांबाय नालाय दायो ओमफ्राय जानायनि आयोजनखौ एसे गथ'फोरनो राननानै होनोसै आरो रुटिसो माबा रुटि नङा पुरि आरो ना ओमफ्राय एसे राननानै होनोसै ओमफ्राय एसे ओंख्रिफोरा नै ओमफ्राय एसे नै नागासिनो दङ दायो आरो बेथ' थोनाय नङाना खमसे खम 100 जनसो जागोन गांनैबाबो 200टा पुरि नांगौ जायो ओमफ्राय दा सावगासिनो दं नायलांबाय थाब्लानो जाबाय पुनिर जागासिनो दं गाइसमोन नाय लागायबाय दाना गुवाहाटी ChariAli Guwahati ChariAli